जोंना ब्रादारा इजराइलनि हेन्डसाम हिर' औ ओरैबायदि एक्टर बायदि नुखायो आरो सिख्लाफोर दाबो सिंगोल दै दाबो सिंगोल माने जाय सिख्लाया बेजों हाबा जागोन ओरैबायदि खाफाल गेवखागोन मोजां दिनैसो लोगो मोनबाय रा एसे हामदों माथो बरिया सोरबायदि नुखाबाय लोगोआलाय बेनो ना नैबेखौ मारि जुसफ्रा बैयो गोदै जुस मारो ना अभी मारो या हाय बरिया जुस मारवाओ ये ज़्यादा माला नहीं है वो ज़्यादा टेस्टी अरे जूस मारो बढ़िया ये मारो कैसे लगा बहुत तगड़ा स्पेशल जूस कहीं पे भी मिलता नहीं है ये हम लोग का बहुत लंबू है देखो रखो जोंना ब्रादारा इजराइलनि हेन्डसाम हिर' ओरैबायदि एक्टर बायदि नुखायो आरो सिख्लाफोर दाबो सिंगोल दै दाबो सिंगोल माने जाय सिख्लाया बेजों हाबा जागोन ओरैबायदि खाफाल गेवखागोन गारि गोदान लाबाय नै नाम्बार गोदान नै वा फुरा बेरायखावनोसै इन्जय ना जोङो साहा लोंनो नागिरबाय नै फुरा पार्टनार गोजाजोब नामा बन्धु হ্যালো ভালো একদম ভাই আসাম থেকে ইউটিউবার হ্যাঁ রাস্তা পাওয়া যাবে ওকে এবার मोनसे बिराद इन्टारेस्टिं जायगायाव लांनो नागिरबाय जोंना ब्रादार निरन्तआ मा जायगायाव लांगोनथाय आं थांलासो खोथानायसै दे नोंथांमोना नायदोल' आरो मा जायगा बेयो सासपेन्सआव दोनबाय आंखौ पिकनिक जाहैदों बाहाय वान राउन्ड गिदिंना फैनोसै जोङो ब्रादार निरन्तनि आड्डा खालामग्रा जायगा बेयो गोदो सेंग्रा समाव ना बाहायनो पुरा हरसे आड्डा खालामोमोन जाहैदों दा गावनि मेम'रिसखौ देखायनो लाबोफिनबाय मेम'रि कालेक्ट ओरैबायदि पिकनिक जाफैनाय दाबो दं मोननै मोनथाम ग्रुप जायगानि नामा लथाबारि ग्रीन पार्क ना नै खथा पुरा दङ आरो केबिन सिस्टेम ओमफ्राय ब्रादारमोना स्टाफ ना स्टाफ मा मोनजायो तन्दुर दं औ नाहाय ड्रिंक्सबो दं बिरियानि औ नाहाय इन्डियान अमालाय मोनजाना मोनजाया अमा गैया फंबाय अमा गैया ना बोरमा दङ ना दं खांख्राइ आरो नै बेखौ मोनो माथो नै गोलाव दाम गोसा ना बेंगलाव दाम गोसा आसामनिफ्राय जोंहा नै फंबाया मा खालामनो नागिरदों थान्दुर ना थान्दुर थेंगन ओरैबायदि बिबार बिबारा बिरियानि चिकेन बिरियानि अर्डार दं कास्टमार दं कास्टमारनि अर्डार नै बिराद मोजां फंबायनि दाब्बा बे फंबायनि आबौजों आंनि आबौजों बिदा फंबाय आरोखि होमबा फार्स्ट सेकेन्ड जेनेरेसन काजिन मोजांखालै नै आरो उनावथ' बिराद मोजां जाबावगोन दा गोदानसो नालाय फुरा माने डेभेलपिं खालामगासिनो दङ फेसिलिटिसफोरखौ केबिन दंथारो नै बेबायदि केबिन ओरैबो मेरलाथार केबिना दै जेरै बोहैनाय मोजांथार नै बा बाहायसो टेबोल बसायनानै जिरायनानै आराम इन्जय खालामनो मोजां जाथारगोन नै दै सेराव बिराद मोजां जायो बिदि धाबा रिजर्टफ्रा जोंना ब्रादार निरन्तनि न'आव सफैबाय नै इजराइलाव खामानि मावनानै नै बरिया न' लुखाबाय
बिदेशआव खामानि मावनानै नै इजराइलाव खामानि मावनानै बरिया न' लुबाय नै वा बरिया नै बिल्डिं पार्किं आब' नोंबो दंफैयो ए ओमफ्राय मादै ओंखाम जाबाय जायाखैना ओमफ्राय जोंहा बाजैया मा सिन्था जिरायनानै दंमोन हा बाजै मानि सिन्था मानिथो सिन्था नोंलाय सिन्था गैया नोंबो ब्रादारनि न'आव सफैबाय निरन्त बसुमता दाबो सिंगोलैनो दं दहाय खिन्थाखादोंमोन one of the most eligible bachelor नोंथांमोनहा लाइन लानो हागोन आरो नागिरगासिनो दं बर' सिख्ला फेसबुक आइडिखौबो होगोन एसे मेसेज खालामहरनो हागोन जगाजग खालामनो हागोन आरो ना ओंखाम जानो नागिरबाय नै लकेल मागुर एकदम स्पेसियेल लोगोआव नै जोंहा ब्रादारमोन दं ब्रादार निरन्त बसुमतानि एकदम खास पार्टनार जिग्री पार्टनार ना चाद्दियारी बासपन का चाद्दियारी ओमफ्राय जोंहा लोगोआव दंबावो नै बेंगलनि जोंहा जि बिदाय नै एखे नुखायो खानायखौ एसे गोलाव लाबाथाय माने असे नुखाबायमोन आरो ओरैनो खेलायदोंसो खेलायदोंसो दै नै जोङो जानोसै गोथावनो जों बिराद जाबोबाय दहायबो धाबायाव जाबोबाय ना जानो हाला जायगा गैला उदैयाव होनब्लाबो मानि एसे नामनि थाखाय जोङो ओंखामखौ जानो नागिरबाय आरो जाया होनबाबो मानिया उदैया जायगा गैलामोन दहाय जोङो बिराद गोथाव खांख्राइ ओमफ्राय लकेल ना मा जाबोखोथाय धाबायाव जोङो देखायासै भिडिअआव नाथाय जोङो गोगोम जाबोदों आरो उदैयाव जायगा गैला दा जानोसै ना मागुरजों बरिया लकेल मागुर एकदम डिलिशियस या सुपर हाँ मुला अचार दे तो